सावरायग्रा बिथां इउपिपिएलनि जिनिखि बिजाथि आंनि थाखाय फेक्टर बादि सानाखै जोंनि बिरोधी पार्टिया बा इउपिपिएल बिसेसकै बे हान्जानिया दिनै बिजाथि फोसावजेननायावनो गावजों गाव आके पार्टी नागारनाय गावजों गाव दावराव दावसि जानायखौ जों नुदों। बेखौ नायोब्ला बिसोरो बे जिखिनि फोसावबाय बावहाय गासिबावबो जेनजोबनाया रोखा जाबाय आरो जों बिपिएफ हान्जाया देरहानाया एखे स्पष्ट रोखासिन जानानै फैबाय। नाथाय सत्रखौथ' जों दुरबल सानजाया, बे हिसाबै जों गोख्रोङै नाजागोन आरो जोङो देरहाखागोन बे 13 नाम्बाराव बिपिएफआ। सार बिसायख'थिनि खालारा दासिम थि फोसावजायाखै, अब्लाबो नोंथाङा नोंथांनि बियाबाव थाद'नाय गैयै फोसावदिंनायखौ खालामगासिनो दङ। दिनैसिम माबायदि रायजोफोरनि अनसायनायखौ मोनबाय? दा जोङो थाद'नाय गैयै जोङो निर्बाचननि जिथु प्रसार फोसावदिं मेल बियो जोंना फुरा दमै जागासिनो दङ। खारन सर्ट टाइमनि गेजेराव जोङो हास्लाबहैनाय नङा साननानै गोलाव समनिफ्रायनो जों बे फोसावदिं मेलखौ खालामबोदों आरो बेवहाय जों नुनो मोनदों मोनफ्रोमबो फोसावदिं मेलाव गोबां सुबुंनि ज' जानानै जोंखौ मदद होफैनायखौ जों नुनो मोनगासिनो दं। बेफोरनिफ्राय आसा खालामनो हायो जोंनि बिपिएफनि थाखाय आरो आं बिजाथि हिसाबै बिपिएफनि बिजाथि हिसाबै आं देरहागोनखौ दिनैनि दिनाव रोखा नुनो मोनबाय। बेरेखा हान्जानि अदेबानिया जाय खुंथायाव दङ बिथांमोना सेथि खोलोब बिजाथि फोसावनायनि उनाव हान्जानि गेजेरावनो दावराव दावसि जानाय नुनो मोनदों। बे बिथिंखौ नायोब्ला बिपिएफआ आरोबाव माबायदि जागोन? दा जोंनियाथ' 22थाखौ इतिमध्य होखांबाय। 22थानि गेजेराव जोंनाव रावनावबो दावराव दावसि नुवाखै आरो जोंनियाव सानै बिजाथि बिदोंमोन। जोंखौथ' आखाइ हमलायनाय ज' मिटिं खालामलायनायखौ नोंथांमोनहा नुनो मोनगासिनो दं। जोंनियाव बिदि गावस्रा गावस्रि गैया। नाथाय जोंनि बिरोधी पार्टिया बा इउपिपिएल बिसेसकै बे हान्जानिया दिनै बिजाथि फोसावजेननायावनो गावजों गाव आके पार्टी नागारनाय गावजों गाव दावराव दावसि जानायखौ जों नुदों। बेखौ नायोब्ला बिसोरो बे जिखिनि फोसावबाय बावहाय गासिबावबो जेनजोबनाया रोखा जाबाय आरो जों बिपिएफ हान्जाया देरहानाया एखे स्पष्ट रोखासिन जानानै फैबाय। मोनसे नोंथांनि बियाबाव जाय नोंथांनि बेरेखा बिथाङा बिपिएफनिनो भट लानानै देरहालांनायमोन। दा बे बेलायाव बिथाङा बिपिएफनि भटारफोरखौ लांफानो हादों होनना सानो नामा नोंथाङा? भटारखौथ' लांफानो हायाखै माथो, रायजोफ्रा जोंजोंनो दंजोबो। आरो मैया हयथ' बासुगाव जानायाव नुदों बिसोरनोथ' भट होदोंमोन नाथाय जोंजोंनो दंजोबो माथो। बेफोरखौ नायोब्ला आङो सावरायग्रा बिथां इउपिपिएलनि जिनिखि बिजाथि आंनि थाखाय फेक्टर बादि सानाखै। नाथाय सत्रखौथ' जों दुरबल सानजाया, बे हिसाबै जों गोख्रोङै नाजागोन आरो जोङो देरहाखागोन बे 13 नाम्बाराव बिपिएफआ।